Hello guys, बरायबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव जानांगौ नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो गावगावनि न' सेफटियानो दं होननानै आं सानो गाइस। So guys, दिनै आं नोंथांमोननो मोनसे इमोशनेल भिडिअ लानानै फैलायबाय। So नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। बेहाय मानोना नैबे आब'आ गोबां बाथ्रा बुंदों। So नोंथांमोनाबो बिथांनि बुंनायखौ खोनासंलांग्रोदो। So बिदिब्ला खोनासंलांदो नोंथांमोना। हेलौ लोगोफोर, नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो नोंथांमोना अलाव थुनानै लाबानो जाबाय आरो नोंथांमोना अननानै बे भिडिअखौ लाइक खालामनानै गालांबानो जाबाय आरो नोंथांमोना जेसे हायो बे भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय। So guys, नैबे आब'खौ गोबाङानो बिदिनो गोबां सोंखारिदों। So नोंथांमोनाबो बिनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। So आं देखायगासिनो लासैनो। So बिथांखौ माने ओरैबायदि सोंखारिदों मानोना बिदिनो उन्दै गथ' मोननो रोङा, बेफोरबायदि खांनो रोङा आरो गोबाङानो गोबां गाज्रि बिदिनो गाज्रि डेमेज हरदों बेफोरबायदि बुंदों आरोना गाइस आब'नि बुंनाय बायदिब्ला। स' नोंथांमोना होमब्ला भिडिअखौ आब'निखौ नायनानै लाग्रोदो गाइसमोन। भाग्यआव जुदि गैया नों जेसांखि नाजा जेसांखि हास्थाय नों मोना, आं बेखौ फोथायो। जोंबो लुबैयो पेरेन्ट्स जानो, जोंबो लुबैयो बेबि सासेनि बिमा बिफा जानो बा गथ' सासेनि मोखां नायनो जोंबो लुबैयो। जेब्ला जों 2016नि 22 आगस्टआव हाबा जादोंमोन, जों बोसोरसे माने प्लेनिं खालामाखैमोन बेबिनि थाखाय। नाथाय बेनि नेक्स्ट इयारनिफ्राय जों हाजारबार माने ट्राइ खालामबोदों, दिनैसिम खालामबाय दं। जेसांखिनि समाजनि जोंनि जेनेबा लकेलाव जिबायदि खालामोना नेम खान्थि बा माबा मोनसे फोथायनाय, माबा खासिनि गाननाय, ताबिज गाननाय, जों बेफोरखौबो ट्राइ खालामबाय, मुलि जानाय। बिनि सायावनो जों डक्टर ट्रिटमेन्टबो लाबाय, खिन्थु गैया। जों दिनैसिम माने गाज्रि रावै माने गाज्रि मायैनै बुंहरनायखौ आं एसे दुखु मोनो आरोना। So guys, नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायखाबाय। So भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो नोंथांमोना गोसोआव दुखु मोनबाय जानो हागौ। So गोबाङानो मानो बुजिया मालायनि संसार जानाय, मालायनि रायजो जानायखौ मानो मेगन सायो, बिदिनो माबा मोनसे न'खराव सुख शान्ति रायजो जाबाबो माबा मोनसे गैयाब्ला बेखौ माने नारसिननानै होनाय बायदि जायो आरोना। बिदिनो सोंखारिलाबाय थादों आरो गोबाङानो गाज्रिबो कमेन्ट हरदों होननानै आब'आ बुंदों। स' बेफोरबायदि हरालासिनो थायोबा मोजां आरोना। मालायनि रायजो जानाय एबा मालायनि न'खराव टेनसन जानायफोरखौ माने टेनसन दा होसिन आरोना। बिस्रा माने बेनि थाखायनो जे दा टेनसनखा आरो नोंथांमोना बेफोरबायदि कमेन्ट हरनानै बेफोरबायदि टेनसन खालामफिनोबा बे गोरोन्थि आरोना गाइसमोन। थ' गाइसमोन आं बेखौनो बुंनो सानो, मालायनि न'खराव माने बेफोरबायदि बुंहरनाङा। ओमफ्राय बेफोरबायदि जेनेबा बेफोरबायदि जाथाय जादोंबा नोंथांमोना सापर्टसो खालामनांगौ, बेफोरबायदि गोसोआव दुखु होनाङा आरोना। दा नोंथांमोननि कमेन्ट मोनसेजोंनो बे आब'आ दिनै नोंथांमोननि सिगाङावनो मेगनाव मोदै गहोनांबाय। स' नोंथांमोनाबो नुदों जानो हागौ। स' बेफोरबायदि खालामैयानो मोजां आरोना गाइसमोन। स' गोबाङानो नङा, खायफा थाखायो मालायखौ मेगन साग्रा, बेफोरबायदि खायफा थायो। बेखौल' नङा, अनेकखौनो माने बेफोरबायदि कमेन्ट होलाबायनानै बिदिनो गोसोखौ दुरबल खालामनानै होयो, गोसोआव माने दुखु सोनानै होनाय बायदि जायो आरोना गाइसमोन। आंबो बे भिडिअखौ नायनानै जोबोद दुखु मोनदों। स' नोंथांमोननोबो शेयार खालामनो होननानै आं दिनै बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। थ' बे भिडिअखौ नायनानै आङो गोसोआव जोबोद बोरैबा मोनदों आरोना। स' बेफोरबायदि जायोब्ला नोंथांमोनाबो गोसोआव दुखु मोनखागोन आरो नोंथांमोननि न'खरावबो जुदि बेफोरबायदि जायोब्ला माने सानसे समाव नोंनो कमेन्ट खालामबाय र', सानसे समाव नोंनानै बिदि जायोब्ला मा नोंबो मिनिनोसै नामा, बेफोरबायदि आरोना गाइस मोनसे। नोंथांमोना बिनिखायनो जेनेबा बेफोरबायदि कमेन्ट खालामनाङा आरोना। मालायनि गोजोन रायजो जाफुबाय थानाय समावबो बेफोरबायदि कमेन्ट खालामनानै होयोबा जोबोद दुखु नाङोना गाइसमोन। स' लोगोफोर, भिडिअआ बेनोसैमोन। स' नोंथांमोना भिडिअखौ एसेसो मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामनानै होबानो जाबाय, नैबे आब'नि थाखाय आरोना। स' आरो आफा आनान गसाइनाव आर'ज गाबनाय थाबाय जाहाथे आब'मोना गावनि गथ' गथाय माने मोननो हायो, बेखौनो आं आफा आनान गसाइनाव आर'ज गाबनाय थाबाय आरोना गाइसमोन। अब्ला आं भिडिअखौ बेहायनो दोनथ'नोसै। स' भिडिअखौ अननानै एसेसो शेयार खालामनानै हरबानो जाबाय।